जों साइमानो जे राजानि जे बंशधर तिनि खानांमानि तिनि खाखामानि अबरंखा जे राजानि स्थिति काया माया मुखमुरो तुरुक खाय जे मुसिजाक तंगानि अब जाहाथे मुसिजाया उन्नानि बागिनो तिनि जों अर आजुगुइ दङ किरिमानि बिसिंति खलायै अबनि प्रतिबादे किरिमानि बिसिंति खायनाय ओ जे राजभवन प्लेस जे अब पुष्पबन्धन और जे प्रसाद तंगानि अब जाहाथे केबोनि थानि सगुइ नानि अब जों नाया तिनि जों बिसिंति कक साइमांका जे खनाका जे और जे ओ पुष्पबन्धन प्रसाद न नाकी और वो तमिलनाडु अब बेसरकारी संस्थान या फारे रिनानी और वो नाई तंगाने जे प्रस्ताव चली तंगु हिनी जे खनामानी अब हाय जुदी प्रस्ताव चली तंगु हंगांकाय राज्य सरकार न उर्दे सखावि खाइना आंसानाय जों साइमानो और वो स्वामी विवेकानंद मैदान जे तब खलाय माने आबंका आसाबल मैदान ओ आसाबल मैदान अब जे अब राजानि स्मृति काया माया मुखमुनो जे हुइरि माने आप्रवचन प्रतिबाद खलायका आप्रवचन आंदोलन खलायका ओ आसाबल मैदान स्वामी विवेकानंद मैदान खलाय मंगला तामने हिकासन स्वामी विवेकानंद नंदनचन चाजाया मानिया बनो सम्मान दियो फियाबा आसाबल मैदान या गुबुनि जागाव तलांगि नाय बिनि मैदान सामदि हिनै नाय बिनि जे कुनो सानाय थांगा हांगाय गुबुनि मैदान खलायदि हिनै नाय जों अब आंदोलन खायो फियाबा जे आसाबल मैदान अब राजानि काया माया मुखमुता खलायदि हिनै प्रतिबाद खलायमानि किन्तु अरवा सिपिएम सरकार मानिया तत्कालीन माननीय मुख्यमंत्री दंगा प्रो मानिक सरकार मुख्यमंत्री दंफ्रा तामु खलायगा এই আসাবল मैदान स्वामी विवेकानंद मैदान खलायरिका फियाबा राजानि जे स्थिति काया माया मुखमुनो मुसिना थाना नाय अबंखा जारा राजानि बंशधरनि साप चौइनाय सीपीएम रक और बरक विसर्जन तिरप्राओ जे सरकार चालू गवर्नमेंट चालू तंगमनि केबो नाइलिया बरक नो गवर्नमेंट बरक विसर्जन मारिका आइते बरक गवर्नमेंट तंगै मानिया जे राजानि स्थिति काया माया मुखमुनो बरक जखन शेष खायका बरक सरकारनि हयते शेष नि थाका हाइसे ता खुक्ताय बुखुजों आं सानानि नामे खबसे ताबो जदि बीजेपी गवर्नमेंट बा बीजेपी सरकार ताबो तंगो माननीय मुख्यमंत्री मानिक साहानि मुख्यमंत्री थाका कालीन जदि अमहाय खलाय कांगांगाय जदि राजानि स्थिति काया माया मुखमुनो जदि मुसिनानि थांगांगांगाय बीजेपी बो शेषंगि थानाय हायसे बीजेपी रो फटा नंगाय थानाय कोनो दिनो अब माफ खलायग्ला जनगण विचार खायनाय जनगण विचार खायनो सीपीएम नो शेष करिका जनगण विचार खायनाय तब बीजेपी नो शेष खायनाय जदि राजानि स्थिति काया माया मुखमुनो जदि और मुसिनानि थांगाय हाजानि माफा तेता खुबुकुजों आं तिरप्रा हावो जैसा सरकार पनि फाइचिदे कसा कर्म कुफुर जैसा सरकार पनि फाइचिदे अब आसले जों तिरप्रा सरकने चीना तिरप्रा सरकने निनियानि मुखमु हुकुमु जेता स्थिति तंगना नष्ट खाइ दम सकमै ओ तिरप्रा हस्तेना भविष्यत और कुनो राजा करे और कुनो राजानि हाया अब बांग्ला हा खलायनाले बागैसे साहित्य गइतो ताखौलै बुझ्छ अबनि बागैले ताखौलै बुझ्छ दिनाले सर ओ मान्दै हातेवा फायै आंगर कक सबै माने बक्तितार फाइ माने आंगरने एमडीसी नि फाइ मानिया एडीसी हाबने एमडीसी नि फाइ मानिया आं खरकसा तिप्रासा ओ दफानि बागै सराइनि सिबि राजनीति खलाय ओ दफानि बागै सामुन खलाय फाइ माने अबन कासुनानि बागै ओ मान्दै आमजने जर्त गरम खाने लगी सानानि लगी नाइजने अरने बरक
खोनाया दंनाय साइमेया दंनाय बरकला खोनांनानै बागै दिनाव बाफाय ताकुताय बुगसं बनि बागैनो ताकुताय बुगसं अब बेलायखे खानांजोंलाय कक खा खामजोंलाय कक जे चिनि 184 जना राजा साइ फैयै चिनि अरजों चिनि महाराजा चिनि वीरेंद्र किशोर मानिकनि आमालनि 1917 जे स्नाममानि अस्नामै कलां थारमाने चिनि स्मृति राजानि स्मृति 184 जनानि बिसोर जे चिनि राजा वीरेंद्र किशोर मानिक बाहादुरनि जे स्मृति दंमाने अ स्मृतिना दंस खायै जोंना सेस खायै तिरपुरानि बुमुं सकमाना नायदोंमोन ताकुताय बुगसं बनि बागै ताकुताय बुगसं जोंरो जेसा राजाफोरनो तांथों जेसा राजाफोरनो तांथों जोंरो नायमानि गाहायसै चिनि तिप्रासानि स्मृति अ राजानि वंशधर जे स्नाम लांमानै हाको तिप्रासारकनि बागै खाजाक चिनि जेता कलां थांमाने मुकुमो हुकुमो अबनो स्लाय थांनो नायमाने अ ककनोसो जों तिनिस मासाव ताकुताय बुगसं बनि बागै बाक्सा वानसुगै दंमानो अर राजनीतिनि फायदानि बागै अब तिनि अब हाय खै दङ तिप्रा मथानि साइतुमो बुस्काङो इलेक्सन दंमोन बागै अब हाय प्रोग्राम खाइनाय दङ अब राजनीतिक मेले राजनीतिक तकतिन हिंजातो वानसु दंमाने जे सानाय जे कमन खाइनाय अब हाय जुदि कोबो मेसेज फाइ दं हांकाय अब बेलायखे बोल तामनि बोल हांकाय नों मो त्रिपुरा हानि बुसा नों जुदि तम हायके त्रिपुरा सानसे कमन खाइमानो गोबां मा वानजरा हायके षडयन्त्र खाइ नष्ट खाइ दंमने अबनो हांकाय फाइसाफोरनि कक सैमिया त्रिपुरा सरक निनियानि बागै कक सामने निनियानि बागै सामुं खाइमाने अ जागा हांकाय